हेल' नोंथांमोना नायनो हागोन दा जोंहा नैबे हाबायाव रंजानाय मोसानाय सेंग्राफोरनि गासिबो ज' रंजानायखौ नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिंजाय जोंहा जानाय संनाय खावनाय सोलिगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना नायहोला माबायदि संदों माबायदि खावदों जानाय आइटेमफोरा बिथिं दङ अलरेडि मोनखाजोब्बाय दा दसे उनाव जोङो हाबाथिलियाव एसे रंजानायखौ खिन्थागोन नोंथांमोना बयबो नायलांबानो जाबाय माबायदि रंजादों जोङो